खुलुमबाय आं नोंथांमोननि मिडियाजों दिनै बे जोंलागे सालगुरि गामियाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव नुजाफैनो हानानै जोंनि गामिनि रायजो राजाफोरखौ मोजां मोजां बुजायनो हालांनाय आरो जोंनि माखासे गामिनि हाल-साल बा जोंनि गामिनि सुबुंफोरा बबे माबाजों पार्टिजों दङ बेखौ आं साफ्रोम रायजो राजानि जानानै आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायबाय जे जोंलागे सालगुरिया गोदोनिफ्रायनो जोङो मथा-मथि इउपिपिएल बा बै समाव जों एबसु आन्दलननिफ्रायनो जोङो जड़ित जानानै दंबोबाय थायो आरो मोनसे समाव 1989आव जोङो होखारजादों बे मुभमेन्टनि थाखायनो जाय हक जेखि जादोआ नैबे 5 बोसोर थांनायनि गेजेराव जोंहा प्रमटारा जोंनो नैबे गामिनि कमिउनिटि हलखौ लुफुंना होलांदों आरो लुफुंजोबनानै जोङो नाथाय जोंनि कमिउनिटि हलखौ मोनब्लाबो जोङो बेवहाय सियार गंसे गैया टेबोल गंसे गैया बिनिखायनो आङो अननानै जाहाथे जोंनि बे कमिउनिटि हलाव नांगौ जानाय माखासे बेसादफोरखौ सुफुंनो हायो आं बेखौ गुरै खावलायो आरो जोंनि सालगुरि गामिनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 22 सेप्तेम्बरनि जा बिसायख'थि बेवहाय जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गासिबो जों इउपिपिएलआवनो होगोन होननानै आंनि धोरोमनिफ्राय आङो बेखौनो बुंथिनानै होनाय जाबाय। माबायदि मोनदों जिहेतु नोंथांमोननि ओनसोलाव बा नोंथांमोननि समस्थियाव सासे गोख्रों बिजाथिखौ मोननो हानानै इउपिपिएलनिफ्राय आङो बे जोंनि गोख्रों बिजाथिखौ मोननो हानानै आं जोबोद सन्तुष्ट खुसि मानोना सिगाङाव जे सरखार सालायलांदोंमोन नैबे 5 बोसोरनि सिगाङाव बे 5 बोसोरनि सिगाङाव जे माबा बिपिएफआ जे रायजो सालायलांदोंमोन बे समाव माखासे गोबां जाख्ल'नाय जादों आरो बेयो माखासे गुन्दा बाहिनी फिनानै मानसिफोरखौ बिनि साइडनि मानसिफ्रा दमका दमखिनानै माने मोजां थासारि लाबोआखै होननानै आं बुंहरनाय जाबाय। बिपिएफनि समाव नोंथांमोनहा ओनसोलाव बा नोंथांमोननि गामियाव जेबो अनुस्थान मोननाय जायाखैमोन नामा? बे समावथ' जोङो मोजां अनुस्थानखौनो मोनखायाखै आरो सासे सानैया जाय मानसिफोरा बिनि आखान्थिमोन बिसोर एसे एनै सुबिदा मोनदों खिन्थु बुंनो थाङोब्ला आंनि नोजोराव बेयो जिर'मोन आरो